हेलौ गुड इभिनिं दायो 6:30 जाबाय जोंनियाव सान दासो हाबदों आसामाव मोनाबाय जानो हागौ हाय आसाम आंनि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो गासिबो हेफाजाब होलायदो आंखौबो गुबुनफोरखौ हेफाजाब होनाय बायदि आंखौबो एसे हेफाजाब होदो साबस्क्राइब खालामनानै आंबो गुबुनफोरबायदि मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन दायो आं एसे बाहेराव जिरायना दंफैयो दिनै एसेबांखौनो बुंनानै दोनथ'नोसै गाज्रि दा मोनदो आंनाबो गोदानसो चेनेल खुलिनाय गाबोननिफ्राय कन्टिनिउलि भिडिअ लाबोगोन